BPF आरो UPPL मोनफ्रोमबो गामिनि मानसिफ्रा गामियाव ज' खाना जालायनांगौ रंजानाय खालामनांगौ बिनि उनाव सारिनि उनाव भट हैबानो जाबाय जेराव रावबो बुलायलाया रावबो नांलायलाया गावबागाव मा खायदाजों मानसिखौ बुजायनो हायो बुरखायनानै पार्टियाव सोनो हायो बे उननि बाथ्रा खिन्थु बुलायनो मोना आरो गावबागाव गामियाव एगेन्स्ट पार्टि जानानै बुलायलायनो मोना आउट अफ स्टेसनाव थांनानै आं दिनै नोंथांमोननि मोनसे भिडिअ बानायदों बेनो जाहैबाय मा आं दा मोनायाव दङ आरो आं अफिसाव गैया दस्रा जायगायावसो दङ स' बेनो जाहैबाय मा लोगोफोर BPF मा होनना बुंदों माखासे सिख्लाफोर आं भिडिअखौ दा होगोन ससे बिथांमोनहा माखासे दा लाइमोन हिन्जावसाफ्रा BPF आव जइन जादों ओमफ्राय दा BPF आव जइन जानायखौ लानानै गोबां मानसिफ्रा गोबां कमेन्ट बुंदों दा बे कमेन्टनि गेजेराव थारैनो मा बाथ्रा हाबनानै दंमारो आं बेखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायनो नागिरदों जेनेबा जोङो दानि UPPL सरकारखौ जेनेबा लाइमोनफोरनि थाखाय जि इउथफोरनि थाखाय जेबो इदि मोजां खामानि मावनाय नुवाखै नालाय जों दिनै हाग्रामा सारजोंनो गोदोनिफ्रायनो जिबायदि मोजां खामानि मावबोनायखौ नुदों बेखायनो जों दिनै बेखौनो हेफाजाब होनो थाखाय ओंखारबोदों BPF दोलोनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै जों BPF आव हाबदों आरो UPPL दोलोआ मोजां मावाखै नामा मावदों मावनाया जोङो माने एसेबां मोजां मावनायखौ नुवाखै आरो स' लोगोफोर आंनि बुंनाय नङा आंनि बुंनायखौ आं मालाबाबो नोंथांमोना आंनि बुंनायखौ बिसोरो जरबो थाखाय खिन्थु आं दिनै आंनि बाथ्रा बुंनाय मानोना गोबां मानसिफ्रा बुंदों जे जायफोर बिनानावमोनहा आरो जायफोर फंबायमोनहा दिनै BPF आव जइन जागासिनो दं स' बिथांमोना मा बुंदोंखि बिथांमोना जाहैबाय मा न'खरावनो बिसिनि जोनोमगिरि बिमा बिफायानो माने BPF खा होननानै गोबां मानसिफ्रा बुंदों आरोखि दा बाथ्राया बेसेबां सैथो आं मिथिया ओंखायनो दिनै बिथांमोना न'आवनो बिमा बिफायानो बिसिना BPF सापर्टारखा नालाय दिनै बिथांमोना बखर होनो मोननायनि थाखाय जेनेबा सम जाबाय बैसो जाबाय दा बे हिसाबै बिथांमोनखौ दिनै माने राजनितिकनि डेभेलपमेन्टखौ माने रायजो राजाफोरनो दोहौखौ खिन्थानांगौ नालाय दा रायजो राजाफोरनो दोहौखौ खिन्थानांगौनि खाथिराव बै बिथांमोननि फिसाफोरखौनो दिनै मा होनना बुंदों दिनै पार्टियाव जइन जादों होननानै बिथांमोनखौ खिन्थादों माने पार्टियाव जइन जाबाय BPF आव जइन जाबाय होननानै माने पाब्लिकनि गेजेराव मोनसे दोहौ खिन्थानांगौ नालाय ओंखायनो बिथांमोनखौनो फिल्टार दा भट माने होनो सम जानायखाय बिथांमोनखौ पार्टियाव जइन खालामनाय जादों खिन्थु बिथांमोना गुबुन सोरबा पार्टिनिफ्राय फैनाय नङा होनना बुंदों बिथांमोना BPF नि सापर्टखा बिथांमोननि न'खरावनो बिमा बिफाफ्रा बेफोरबायदि होननानै मानसिफ्रा बुंदों आरोखि दा आंनि मोनदांनायावहाय आरो आंनि बुजिनायावहाय बे बाथ्राया बेसेबां जेनुइन बेसेबां सैथो आं बेखौ आं बारा मिथिया आरो आं बुंनो थाङा आरो मानोना राजनितिकसो नङा होमबा जों बयबो मिथिगौ जे राजनितिकआ मा आरो राजनितिकनि गेजेरजों राजनितिकनि मेन उद्देश्यआ मा जों बयबो मिथिगौ राजनितिकनि दैदेनगिरिफ्रासो बेखौ आरो साबसिन मिथिगौ मानोना राजनितिकआव थानानै राजनितिकआव रायजो राजाफोरखौ सिबिनो होननानै रायजो राजाफोरनो माने डेभेलपमेन्टनि मुङाव जौगानायनि मुङाव खामानि मावनो होननानै लोगोसेनो रायजो राजाफोरनि थाखाय थांना थानायनि माखासे राहा लामा नागिरनानै दिन्थिनानै होनो थाखायसो मानसिया राजनितिकआव फैयो दिनै न' दाउ बिनानावमोनहा दिनै बिसिनि फरायनाया हयथ' जोब्बाय दा फरायनाया जोबनायखाय बिथांमोना नैबे समाव मा खालामना थाथ'बावनो बेबायदि मोनसे साननानै बिथांमोना जानो हागौ दिनै BPF आव जइन जादों एबा राजनितिकआव थादों मानोना राजनितिकआव जुदि मोजां केरियार मोनोबा बेनिफ्रायबो मानसिफ्रा मा खालामनो हायो सानसे समाव बिथांमोनानो MCLA जागोन EM जागोन बा समाजनि साफा साफा दैदेनगिरि जागोन स' बिथांमोननि सेन्टिमेन्टआवबो बिथांमोननि साननायावबो हयथ' बे बाथ्राया दङ आरो दा बेनिखायनो बिथांमोना दिनै राजनितिकआव हाबदों आंनि मोनदांनायाव आरो खिन्थु मानसिफ्रा जे बुंदों बाथ्राया बबेबा बाथ्रा बेबो सैथो जानो हागौ आरो ना माने बबेबा बाथ्रा बेबो सैथो जागोन जे सोरबा न'खराव बिमा बिफायानो मा होननानै बुंदोंमोन BPF खा आरो बेखौ दिनै गुबुन मोनसे जायगायाव लांनानै दिनै जइन जाहैबाय स' मानसि संखियाखौ माब्रैबा पाब्लिकफोरनो देखायनो हायो श' खालामनो हायो माने पाब्लिकफोरनो जेनेबा बिसासाव खोलैनो हायो बेनि थाखायबो हयथ' जानो हागौ माखासे मानसिफ्रा बे खामानिखौ मावदों होननाया बेबो नंद्रायाबो जानो हागौ खिन्थु नंद्रायगौबो बे नङा आरो बाथ्राया मानोना आं बेखौल' साजेसन होनो लुगैयो आंनिफ्राय जायफोरनाखि बिनानावमोनहा फंबायमोनहा बा बैसो जानायानो जाथों बा दैदेनगिरिफोर जाथों राजनितिकआव फैबायब्ला राजनितिकआव खामानि मावनो फैबायब्ला जेन' मोजाङै मावनो हायो गोरिब गुन्द्रा माने सादा बुसा सुबुंफोरखौ बिथांमोननि थाखाय माबा मोनसे सुबिदा होनो हायो नामा बे बिथिंखौ नोजोर होनानै जेन' खामानिफोरखौ मावो पाब्लिकफोरनि माने आइ आफानि बयनिबो मददनि थाखाय खामानि मावो आंनिफ्राय बेनो लुगैदों खिन्थु आं मुगैया आं BPF होननानै आं मुगैया
आं मुगैया आं UPPL होननानै मुगैया मानोना दिनै जाय मानसिया हब्रा जिग' दिनै BPF खौ रायगोन जाय मानसिया BPF खौ बिराद गाज्रि मुं सावगोन जाय मानसिया दिनै बिराद BPF खौ जिग' मुं खारि नाम सावगोन बे मानसिया गाबोन BPF आव जइन जागोन मिथिबायना आरो जाय मानसिया दिनै बिगाब UPPL खौ बरनाम होगोन UPPL खौ रायगोन UPPL खौ गेसाव गोफोन बाथ्राजों बुंगोन नाथाय बेबायदि बुंग्रा मानसियानो सानसे बेनो UPPL आव जइन जागोन स' राजनितिकसो नालाय राजनितिकखौ मा बुङो आरो मा बुङा दा बेखौनो जोंना मा जायो मालाबा ग्रासरुट लेभेलाव थाग्रा रायजो राजाफ्रासो गावजों गाव कनफ्लिक्ट जालायो गावजों गाव दावराव जालायो खर' देख्लालायनाय जायो बुख्लायलायनाय जायो खिन्थु राजनितिनि मुङाव गावजों गाव देख्लालायनानै बुलायलायनानै जुगुमलायनानै जेबो माने सान्थि गैया ओंखायनो आं मोनसे एडभाइस होगोन बेनिफ्राय मोनफ्रोमबो इलेक्सन जायैनि सिगां हायोबा मोनफ्रोमबो गामिनि BPF आरो UPPL नि मानसिफ्रा पार्टिनि खाना जाग्रोनांगौ सिगां आरो बुंलायनांगौ जे जोंनि गामियाव दिनैनिफ्राय BPF पार्टि बुलायनो मोना गावबागाव पार्टिया गावजों था खिन्थु नांलायनो मोना पार्टिनि खोथा लानानै गावजों गाव नांलायनांसि आरो गामियाव खौसेथि गैयाबानो मोना होननानै रायलायखानांगौ आरो बिसोर इलेक्सन जायैनि साननैसो सिगां बिसोर पार्टि जानांगौ गामियावहाय मोननैबो पार्टिजों गोरोबलायनानै जे नोंसोरनिखौ मावदो जोंखौ मावनोसै होननानै अब्लासो गामियाव जौगानाय फैगोन ना खौसेथि फैगोन दा नोंबो जुदि पार्टि जाया बेबो जुगुमो गामियाव नोंनि बिथांमोन गावनो जुगुमलायोब्ला बोरै डेभेलप जागोन खौसेथि गैलायै जागोन मोनफ्रोमबो हाबा खेरायावबो दिनै खामानि दामानियावबो पार्टि लायै पार्टि मानसि ओंखारलायनाय जागोन होमबा बिदिजों जौगागोन नामा नोंनि फिसाया मोजां जानाय नङा आंनि फिसाया मोजां जानाय नङा स' बेनिखायनो आं बुंदों दिनै मोनफ्रोमबो इलेक्सन जायैनि सिगां माने साननैसो सिगाङाव BPF आरो UPPL मोनफ्रोमबो गामिनि मानसिफ्रा गामियाव ज' खाना जालायनांगौ रंजानाय खालामनांगौ बिनि उनाव साननैनि उनाव भट हैबानो जाबाय जेराव रावबो बुलायलाया रावबो नांलायलाया गावबागाव मा खायदाजों मानसिखौ बुजायनो हायो बुरखायनानै पार्टियाव सोनो हायो बे उननि बाथ्रा खिन्थु बुलायनो मोना आरो गावबागाव गामियाव एगेन्स्ट पार्टि जानानै बुलायलायनो मोना माने ओंखायनो पार्टि जालायो इलेक्सननि सिगां आं बेखौ आंनिफ्राय फोरमायबाय आरोखि थेंक इउ